Kamini bago paileman no oda kawo. जों दिनै खायसे डेपुटेसन होनानै फाइले माने जोंनि एडिसि आमसायनि गोबां गामिनि मुंग्रक रवखा बयनि दफानि गुबुन दफानि ककब्रक बाय दै गोबां जे स्कुल्सनिबो मुंग्रकबो जाय आरोखे सैजाक नगो ओंखे आबो नायकल जायगा आबो न काहामके नायसम जायगा ओंखे आबोनि बागै जोंनि एडिसि जे अथरिटी दंनाय बरकबो जातियावबो न ताबो Kokborok by जायके जागा जागाबो स्नामनानै जे फारिसा ट्राइ खाय दङ आबोनि बागैनो आं थांनाय एडिसि संमारिबो जे आमसायनि थेके बातायो काठालिया मिर्जा राजापुर आमसायनि बिसिङाव खलायनाय आइएस रकनि बिसिङाव खलायनाय जे जुनियर बेसिक स्कुल्स जे एडिसि बाय तुइदुलजाक एडिसि बाय तुइदुलजाक स्कुल्स जुनियर बेसिक स्कुल्स रकनि मुं बाक्सा कक वानजै बाय बा गुबुननि दफानि ककब्रक बाय सैजाक दङ जेमन दुपसरा रक बा निनि सुकनासरा रक सुकनासरा जे बि स्कुल्स रक फियाबा आबो जे सिरि सिटिनि थेके रिंजागै फैमानि गाके निनि जे तैसाग्रान गामि एबा केबा सात्रायफां गामि आमा हायसि आबोनि बागैनो आबरकनो जे दुपसरा जे बि स्कुल न सात्रायफां जे बि स्कुल्स दै निनि तैसाग्रान जे आइगे तैसाग्रान हिनरेंमानि ताबुक जे सुकनासरा जे बि स्कुल होनी जे फारजा गाबरनो तैसाग्रान जे बि स्कुल होनी तेसा आइगे नि जे सिरि सिटिनि मुंग्रक बाय किफिलि तबनानि बागै जाय खेनेनि बागै जे दुइटा आइएस नि बिसिङाव जे कलायनाय प्राय 100 खान स्कुल्स आबोनि मुंग्रकनो जाय खेनेनि बागै दिनै आं डेपुटेसन होनानै फै हामबाय Gete sumungke sudah nina amcai bago simile na kite kubun amcai rogo edisi area bago kelajak tonai tabok buni do pane kok sujak mungrono selani ni bago amcai ro wan sumun tore tong abo wan sumung to amcai ni je leaders tonai ro borno ma wan sok nai tei nini je sini je leader tonai ro borno nang leader ang khaklai boro wan sobi tong nai fia ba ang ani amcai yo ang puila satiok rakhai si khainani bago